UPPL हानजानिफ्राय जोङो 15टा समष्टियाव गुबुन गुबुन हाबाफारि सोलिगासिनो दङ। बहाबा आथिंजों हानजा सुरनाय कार रेलि जाखांबाय आरो दिनै जोङो अदालगुरियाव पार्टिकुलारलि अदालगुरि समष्टियाव जोंनि मोनथाम BTC समष्टि बिनि गासैबो जोंनि वार्कारफ्रा लोगो नांनानै मोनसे एवारनेस रेलि लादों फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै आरो बेवहाय पिस आरो हारमोनि लोगोसे एवारनेस बेखौ लानानै बे रेलिखौ लानाय जादों। अदालगुरि समष्टिनि गोबां हारि माहारिनि दैदेनगिरि रायजो राजाफ्रा थांनाय मास मोनसे मोननैयाव आंखौ गोबाङानो लोगो हमहैदों आरो रायलायदों जे थांनाय समाव MLA खौ UPPL हानजाया देरहादोंमोन। 2020आव MCLA खौ UPPL हानजाया देरहादोंमोन आरो बे 5 बोसोराव गामि खना खनला गोबां लामा सामा बायदिसिना जौगानाय जादों। बेवहाय बे जौगानायफोरखौ मोननानै रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों। थांनाय 17 बोसोराव माखासे बेवहाय माइगाब जुजाय माखासे थासारि बिथांमोना नुदोंमोन। नाथाय UPPL आव गोजोन गायसननायानो होन खौसेथि लाबोनायानो होन गुबुन गुबुन हारि धोरोमनि रायजो राजाफोरखौ अनसायनाय आरो बिसिनि हाबा मावनायानो होन गासैबो मोजाङैनो मावफुंजादों आरो बेखौ नोजोर होनानै रायजो राजाफ्रा बुंदों जे अदालगुरि समष्टिखौ एबारबो देरहागोन। दा नंखायनो दिनै बे बाइक रेलिनि गेजेरजों जोङो समष्टियाव मोनसे एवारनेस लाबोनो नाजादों। मेक्सिमाम 7-8 मार्च बिथाङा फैदोंमोन जोंनि दोलोआव दा गावनि दोलोआव थांफिनदों। आंनि शुभेच्छा थागोन। राजनितियाव थाबानो जाबाय जाय जेराव थायो हारिनि मोजां मावबानो जाबाय आं बेखौनो हास्थायो। बेबायदिथ' जेबो नङा। बिथाङा फैदोंमोन बै समाव BPFआ माखासे बाथ्रा बुंदों। दिनै जोंनि दोलोनिफ्राय ओंखारलांगोन जोंनिबो सोरबा दोलोनि मानसिफ्रा मोजां गाज्रि बायदिसिना बाथ्रा बुंगोन। नाथाय दैदेनगिरिफ्रा जेरावनो थाया मानो हारिनि मोजां खामानि मावनायखौ आं लुबैयो। माखासे MCLA नोंथांनि दोलोफोरनि गेजेराव बेबायदि जायो। दोलोफ्राव थांलाय फैलाया जाबाय थायो। सोरहाबा मायबा आंखाल थायो सोरहाबा मायबा दुखु थायो। बयनिबो सिन्ताधाराया जुदा जुदा। दा नंखायनो गोसो गोरोबनाय मानसिफोरजोंसो दोलोआ जायो। ओंखायनो जोंनि दोलोआव जोंनि निति जोंनि आदर्श जोंनि इयुन थांखि जोंनि हाबा मावनाय आरो रायजो राजाफोरनि फारसे जोंनि मावनाय दांनायखौ जाय बुजियो बिसोर थागोन। जोंनि गोसोखौ जाय बुजियो बिसोर थागोन। जाय बुजिया बिसोर थांगोन। थांलाय फैलाया जाबाय थाखायो। BPFनिफ्रायबो गोबां ओंखारलांदोंमोन आगोलाव। दा जोंनिफ्रायबो थांनो हानाय सरकार गैया होननानै आरो फैफिनलायगोन। रायजो राजाफोरखौ लानानै खामानि मावगोन। जुजिनायाथ' पलिटिक्सआव थाखायो। नेसनेल पार्टिजोंबो जायो रिजनेल पार्टिजोंबो जायो। नाथाय थांखिया जाबाय 35 लाख रायजो राजाफोरखौ लानानै राजखान्थि खालामनाय आरो बिसोरखौ जौगाहोनांगौ गोजोन गायसननांगौ माहारिनि जि खामानिफोर थालांबाय बेखौ मावनांगौ। एकर्ड इमप्लिमेन्टनिफ्राय लानानै गोबां खामानि मावनांगौ दङ जोंहा। बे खामानिखौ जों मावलांबाय थागोन।